लोगोफोर बेरे हमदोंमोन आङो दा बेरेया आंनि खर'ना हायजोब्बाय नै स' आं रानिखौ नैयाव सोबाय रानिया नै बेहाय दोङो नैयाव दोङो रानिया खिन्थु दायो बेरेया आंनोसो सिथाबजोब्बाय आरो नै स' बे दायो रानि दोङोथ' रानिया जेराव थाङो बेयावनो थांजोबो दायो खर'आव बाबाबो माने नैबे जेकेटआव माने दंमोन बेरेया नैबे जेकेटआव हायनायमोन दा नैबे बक्सआव दोननोसै बेखौ दा नै आंनि खर'आवसो बाजोब्बाय बेरेया रानियाथ' बेयाव दङ नालाय दा रानिखौ बेयाव दोननाय लोगो लोगोनो दायो अट'मेटिकलि माने रानिनि स्मेलिंजों मोनामनायजों थांजोबगोन आरो बेरेया जेराव दोनदों स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफ्रा नायदों लाइक खालामदो शेयार खालामदो गोदान जायफ्रा चेनेलाव नोंथांमोना साबसक्राइब खालामदो स' बेखौ बेयाव दोननोसै मासेथ' अट'मेटिक थांसिगोन बेयाव दायो बेयाव दोनबाय नै रानिखौ दा अट'मेटिकलि रानिनि माबाजों बासोजों बेयाव हाबजोबसिगोन आरो ना हाबहांनोसै नै बे जेकेटआव दंमोन थारमाने जेकेटखौ जिदुङाव आलायना दोनदोंमोन बेयावनो बेरेया फैदों आरो ना दास्रिना होबाय आङो स' लोगोफोर बेरे हमनायाथ' इजि खिन्थु धैर्य थानांगोन सैसो नांगोन आरो एसे रोंनांगोन टेकनिक थानांगोन अब्लासो हागोन स' बेफोरनो इन्सट्रुमेन्ट आंनि दा अट'मेटिकलि आधा घन्टानि गेजेरावनो बेरेया हाबजोबसिगोन बे बक्सआव हाबहांनोसै नै हाबहांनोसै रानिनि माने बासोखौ मोनबाय दायो नै बेनिखायनो हाबनो नागिरनोसै जेकेटआव हायफिनबावबायसो नै जेकेटआव हायफिनबावबाय नै जेकेटआव